Tawang टाउना बेनोसै आरो गोजौनिफ्राय ओरै नुहुरो जोङो दायो थांगासिनो दङ Bumla Pass नि गेजेरजों गेजेरजों udah starter arah kecil tadi kayak pasti ya Bumlaयावबो थानांगौ गोजौसिन बावनाय जे बुंनायाथ' Bumla Pass tinggi nih dia. Warrior. Bumla 15,000 feet above. Bumla. Ah, lama ya. Bumla. Ayo Bumla Pass main माबायाव मोनफैबाय बेवहाय जोङो फार्स्ट एन्ट्रि लाबोनांगोन बेनिफ्राय थाबायलांनांगोन आरो जोङो चिरांनि लोगोफोर मोनदों नै बिथांमोना चिरांनिफ्राय माखासे थाबायबोगासिनो दङ दायो बेवहाय बेनिफ्राय आरो थाबायलांनांगोन जोङो ओरैबायदि गुसु दायो थांगासिनो दं नै दा बिथोरावहाय हाबफैयोब्ला जोङो मोनहैनाय नंला मानोबा बै गेटनिफ्रायनो बेयाव जों फट' भिडिअ लानो हाया चाइना बर्डारा बेनोखा ओरैबायदि बेनो जाहैबाय Bumla Pass फट' लानो हायो नै बेखौ फस्टारिं फ्रेन्डशिप Mighty Bumla बेबायदि आरो ओरैबायदि गुसुखा बुंजाया गुसुजोंनो बुंफबनाय मानसिफ्रा बयबो फट' लागासिनो दं एकदम लानो kita naik aja. Okay, thank you. नै जायगाया ओरैबायदि बरियाखा बयबो लागासिनो नै जोंनि लोगोफ्रा एकदम बैयाव जाहैगोन
थांगासिनो दंलै बांखा दङ नै बिथिंहाय बे सिङावहाय बांखा दं नै बरफआव नै गिमिनो नामालै बरफआ बेरायफैद' लोगोफोर नायनोब्ला एसे उनावबा नुनायसो नंला दानो फैखादो एबारनिफ्राय आयु लिमिनो oरैबायदि बरियानो बेरायनो थाखाय गिदिंनो इन्जय खालामनो थाखाय नै बरफआव बयबो फट'फोर लागासिनो नै वाव माब्रै मोनदों फैनानै मोजां ना वाव नै ओरैजाय फुल बरफ गोजा नै लोगोफोर गेलेगासिनो दं लोगोफ्रा बै जोंहा बर्डारलै खिन्थु चाइना नैबेयाव जाहैबाय इन्डिया वाव नै गुसुथार एकदम आखाइखौ बख'नोनो हाया ओरैबायदि आयौ आयौ बरिया खिन्थु एसे समनि उनावहाय बियो रानजोबसिगोन दै बरफआ मानो होनबा अखा बोथोर सफैसिगोन ना वाव ओरैजाय बर्डार दं थांलाबायजोबनो मोना हरैजाय खिन्थु नैबेयावहाय बरिया बर्डार एरिया जाहैबाय वाव हां लानो हालायलाया इन्जय खालामगासिनो दं माखासे लोगोफोर गस्ला खुलायखाबाय हनै सोरबा सोरबा मेंबाय हां लानो बिराद थोखो मोखो जायोलै बिरादनो ओरैबायदि बरिया गस्ला खुलायलायखाबाय नै बरियानो एकदम बरफआवहाय एकदम बेरायनोबा फैदोसो थांनांसिगोन दै सोंनायसै बे नों दहाय सोंलायनायालाय